5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM सेवानिधि 2024 नि एप्लाइआ दा सोलिबाय दं। जाय बिथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो सानदों, आङो बे स्किमनि एप्लाइ भिडिअखौ लानानै फैदों। बे स्किमाव सोरबायदि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन होनबा बे स्किमाव जाय बिथांमोना लामा दथा बायदिफोराव नोंथांमोना मैगंनि दखान, सानि दखान बायदि फिसा फिसा फुटपाथ दखान होयो। नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 10,000निफ्राय लानानै नोंथाङा 50,000हालागै नोंथाङा बे स्किमाव लन मोनो। बिना हुद गैयि, नोंथाङा बे गेरेन्टि गैयि नोंथाङा लन मोनो। नोंथाङा बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो आङो दिनैनि नैबे भिडिअआव A to Z प्रसेसआव देखायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो नोंथांनो बेयाव 10,000 नोंथांनो होगोन आरो नैथियाव नोंथांनो 20,000 होगोन आरो नोंथाङा लास्ट टाइमाव नोंथांनो बेयाव 50,000खौ होनाय जायो। नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय दासिम बेसेबां बेयाव एलिजिबोल जादों, बेसेबां मानसिया सेनसन जादों आरो बेसे डिसबार्स जादों आरो बेसे रिटार्न खालामदों बेंकआव लनखौ आरो बेसे लन रिपेड जादों। नोंथाङा बेयाव गासैबो डाटा नैबेयाव दङ। नै फार्स्ट टार्म लन आरो सेकेन्ड टार्म लन आरो नैबे थार्ड टार्म लन नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय दासिम बेसेबां मानसिफोरा मोनदों। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो मोना, बेखौ किस्ति बाय किस्ति गभर्नमेन्टआ सोयो। नोंथाङा बेयाव मोनथाम स्टेपजों थांनानै बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबे स्किमनि बागै नोंथाङा मिथिनानै लाग्रोनांगोन आरो नैथियाव नोंथाङा मबाइल नाम्बार आरो आधार कार्ड नाम्बारजों नोंथाङा लिंक थानाय बेबायदि नांगोन आरो नोंथाङा थामथियाव एलिजिबिलिटि स्टेटासखौ नोंथाङा नैबेयाव स्किमनिखौ नोंथाङा चेक खालामनो हागोन। नैबेयाव 3 नाम्बाराव बे मोनथाम प्रसेसजों नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे एप्लाइ लन 10K नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनोसै, जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बेयाव नोंथाङा नैबे मबाइल नाम्बार आरो नोंथांनि आधार कार्डआव जि मबाइल नाम्बार दं बेखौ होनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबेयाव होनानै रिकुवेस्ट OTP खालामनांगोन। जोङो दानिया बेखौ बानायनोसै आरो जोंनि एप्लाइ प्रसेसखौ नायदिनि। नैबेयाव लोगोफोर नोंथाङा लगिन जानाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा गिबियावनो दं चेक भेन्डार केटेगरि। नोंथाङा भेन्डारनि केटेगरिखौ चेक खालामनांगोन आरो फिल एप्लिकेसन फर्म नोंथाङा बेयाव 2 नाम्बाराव एप्लिकेसननि फर्मखौ फिलआप खालामनांगोन आरो 3 नाम्बाराव नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन आरो नोंथाङा 4 नाम्बाराव नोंथाङा साबमिट खालामनांगोन बे फर्मखौ। आङो A to Z फारि फारि खोथालांबाय थागोन, नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव सोंदों डु इउ हेभ आधार कार्ड, नोंथांनियाव आधार कार्ड दंना गैया सोंदों। जुदि नोंथाङा नैबे एसआव होयो लोगोफोर, अब्ला नोंथांनियाव बेयाव मोनसे सार्टिफिकेटनि नाम्बार बिनाय जायो। बेनो जाबाय ULB आरो VDC। बे सार्टिफिकेटनि नोंथाङा नाम्बारखौ बेयाव होनांगोन। नैबेयाव बिदों लोगोफोर, नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन बे नाम्बारखौ। जुदि नोंथाङा बे गैया, बे सार्टिफिकेटआ गैया, अब्लाबो नोंथाङा मोनसे ट्राइ खालामनो हायो। नैबेयाव जोङो बेखौ आधार कार्डखौ जोङो बेयाव न' होबाय। न' होनाय लोगो लोगोनो सोंदों नोंथांखौ बेयाव नोंथाङा आसामनि नंगौना नङा, मेघालयनि नंगौना नङा होनना सोंदों। बेयाव जोङो बेयाव येस होगोन। जोङो बेयाव येस होनाय लोगो लोगोनो जोङो बेयाव नोंथांनि स्टेटखौ जोङो सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय आरो जोङो बेयाव ULB नोंथांनि ULBनि मिउनिसिपालिटिखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथांनि बेयाव मिउनिसिपालिटिनि नामा थागोन, नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों दा बेयाव मोनसे मिउनिसिपालिटिनि नाम सिलेक्ट खालामनोसै। नैबेयाव लोगोफोर जोङो क'क्राझार मिउनिसिपालिटि नुदों, जोङो बेखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे D नाम्बाराव नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबे D नाम्बाराव सिलेक्ट खालामनानै नैबे नेक्स्टआव थुबानो मोनसे फर्म गेवगोन लोगोफोर। जों दानिया नेक्स्टआव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेबायदि मोनसे फर्म मोनदों, नोंथाङा बेखौ दानिया फिलआप खालामनो नांसिगोन। जोङो नैबे 2 नाम्बार फर्मखौ जोङो फिलआप खालामनोसै। बेयाव गिबियावनो नोंथांनि मबाइल नाम्बारा बेयाव थागोन। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एप्लिकेसना श' जागोन लोगोफोर। नोंथाङा बेयाव नायना लानो हागोन नोंथांनि एप्लिकेसन नाम्बारखौ।
दानिया नोंथाङा नैबे पार्सनेल इनफरमेसनाव फैदो। नोंथाङा बेयाव न'आनो थानो होबानो जाबाय बे मोननैखौबो। दानिया नोंथांनि नैबेयाव नेम अफ स्टेटआव भेन्डराव नोंथांनि बेयाव नामखौ होबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव फादारनि नामखौ होबानो जाबाय। नोंथांनि डेट अफ बार्थखौ नोंथाङा नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नोंथाङा बेयाव मेरिट स्टेटासखौ होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारा श' जागोन। नोंथाङा बेयाव जेन्डारखौ मेल फिमेल सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नैबेयाव ससियेल केटेगरिखौ SC ST नोंथाङा मा केटेगरिनि बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नैबेयाव सोंदों लोगोफोर नोंथाङा आलादा स्टेटनिफ्राय बिलं खालामो होनना सोंदों। जोङो खालामा, जों बेखौ न'आनो दोनगोन। दानिया नोंथाङा PWD बाथाय बेखौ येस खालामबानो जाबाय आरो माइन'रिटि बा बेखौ येस खालामबानो जाबाय। बियो न'आनो थागोन। दानिया बे जोबखांनायनि उनाव लोगोफोर नोंथाङा बेयाव KYC डकुमेन्ट बेयाव नोंथांनि भटार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन आरो नैबेयाव टिक होनांगोन नैबे बक्सआव। दानिया नोंथांनि बेयाव नोंथांनि फेमिलि मेम्बार्सखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि फेमिलि आइडिखौ नोंथाङा बेयाव एड खालामनो हागोन। नैबेयाव सिलेक्ट खालामनानै नोंथांनि न'खराव खैजोन दङ अब्लानो बे खामानिया जोबगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे पारमानेन्ट एड्रेसाव फैदो। बेयाव नोंथांनि हाउसनि नाम्बारखौ होनांगोन, न'नि नाम्बार थायो। नैबे स्टेटआव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय, आसामखौ। नोंथांनि बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांनि भिलेज नामखौ लिरबानो जाबाय आरो नोंथांनि बेयाव पस्टेल पिनक'डखौ नैयाव लिरबानो जाबाय। दानिया कारेन्ट एड्रेसावबो नोंथाङा बे सेमखौनो लिरबानो जाबाय। नैबेयाव हाउस नाम्बार आरो नैबेयाव स्टेटखौ आसाम। दानिया नैबे डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बहायबानो जाबाय आरो नैबे भिलेज नेमखौ लिरबानो जाबाय आरो नैबेयाव पिनक'डखौ लिरबानो जाबाय आरो बेयाव भेन्डिं एक्टिभिटि नोंथांनि दखाननि एक्टिभिटि बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो नोंथाङा मा दखान होयो बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नैबे फास्ट फुड एन्ड फुड टीम बेयाव नोंथाङा नायनानै नोंथाङा जि बिजनेस होयो बेखौ सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय। दानिया नोंथांनि भेन्डिं प्लेस नोंथांनि जायगाया दखाननि भेन्डिं प्लेस अफ भेन्डिंआ मा बायदि नोंथाङा नैबे मबिलखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। मानो होनब्ला बियो बेयाव होलाय थांलाय फैलाय बियो मबिला, नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो डिउरेसन अफ भेन्डिं बे बिजनेसखौ नोंथाङा माब्ला होनाय नैबे डेटखौ नोंथाङा बेयाव बहायना होबानो जाबाय, नोंथाङा बिजनेसखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामनाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव लकेसन एरिया भेन्डिं नोंथांनि बे दखान बिजनेसनि जायगाया नोंथांनि बेयाव होनांगोन। मबाइलनि लकेसनखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होबानो जाबाय, मा जायगायाव होयो नोंथाङा। आरो नोंथांनि बे बिजनेसनि नोंथांनि दखाननि खाथिनि नियारेस्ट लेन्डमार्कखौ नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय आरो बेयाव स्टेटआ अलरेडि सिलेक्ट थागोन। नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ मा डिस्ट्रिक्टआव होयो बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जास्ट आं ओरैनो डेम' खिन्थादों, नोंथाङा नोंथांनि एड्रेस हिसाबै कारेक्टखौ बहायना होबानो जाबाय लोगोफोर। दानिया नोंथांनिया बेयाव आङो क'क्राझार मिउनिसिपालिटिखौ सिलेक्ट खालामदोंमोन, बेयाव थागोन बियो। दानिया बेयाव वार्ड नाम्बार भिलेज नाम्बारखौ लिरबानो जाबाय, पिनक'डखौ बेयाव लिरबानो जाबाय। बेयो दानिया जोब्बाय भेन्डिंनि जोंनिया एड्रेस बहायनाया। दानिया नोंथाङा बेयाव टटेल मान्थलि फेमिलि इनकाम बेयो नोंथाङा मास मोनसेयाव बेसे खामायो नोंथाङा बिजनेस होनानै नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। मिनिमाम 5,000 4,000 बेबायदि होबानो जाबाय नैबेयाव। दानिया बे जोबखांनायनि उनाव नोंथाङा नैबे बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होनांगोन, अब्लानो नोंथांनियाव नैबे बेंकनि एकाउन्टनि मददावसो नोंनि फैसाया हाबगोन, लना। दानिया नोंथाङा बे सिलेक्टआव थांनानै नोंथांनि बेंकनि नामखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव बेंकखौ मोनसे सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा बेयाव नोंथांनि IFC नोंथांनि पासबुकआव नायनानै IFCखौ बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांनि ब्रान्सखौ नोंथाङा नैबेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय, नोंथांनि ब्रान्सआ मायाव दं। दानिया नोंथाङा बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। जुदि नोंथांनियाव एकाउन्ट गैयाबाथाय नोंथाङा नैबे डिजिटेल पेमेन्टआवबो बे लननि फैसाखौ लानो हागोन। नोंथाङा नैबेखौ येस खालामना होबानो जाबाय डिजिटेल पेमेन्टखौ आरो बेयाव नोंथाङा मा बाहायो बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो नाथाय बेयाव बेंक एकाउन्टखौनो होबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे लन एमाउन्ट रिक्वायर्डआव फैदो। नोंथांनो बेयाव गिबियावनो 10,000 5,000निफ्राय लानानै 10,000 होनाय जायो। नोंथाङा बेयाव गिबियावनो 10,000खौ बहायबानो जाबाय। नोंथाङा फार्स्ट टाइमाव नोंथाङा बेयाव
10,000 मोननो हागोन 12 मान्थनि थाखाय आरो नोंथाङा बेखौ सुख'खांनायनि उनाव सेकेन्ड टार्माव नोंथाङा 20,000खौ मोननो हागोन 18 मान्थनि थाखाय आरो नोंथाङा नैबे 18 मान्थनिखौ 20,000खौ सुख'बाथाय नोंथाङा 50,000 मोननो हागोन 36 मान्थनि थाखाय बिदिनो नोंथाङा बेयाव लानो हागोन नोंथाङा बे फैसाखौ मानि थाखाय लानो नागिरदों नैबेयाव नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन रिजनखौ जोङो बेयाव बिजनेस एक्सपेनसन जोङो नै बिजनेसखौ डेभेलप खालामनो थाखाय बे लनखौ लानो नागिरदों नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय दानिया नोंथाङा बेखौ गासैबो चेक खालामजोबबानो जाबाय मोजाङै खेबसेबाव जुदि गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे साबमिटआव थुबानो जाबाय जों दानिया साबमिटआव थुनानै डकुमेन्ट आपल'ड खालामनाय प्रसेसखौ जोङो नैबेयाव लोगोफोर जोङो दानिया जोङो 3 नाम्बाराव फैबाय जोङो दानिया बेयाव डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन मोनथाम बेनो जाबाय नोंथांनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन बेयाव आरो नोंथांनि बेयाव एड्रेस प्रुफ जायखिजाया सार्टिफिकेट नोंथांनि पान कार्डआनो जा एडमिट बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय आरो नैबेयाव भटार आइडिखौ आपल'ड खालामबानो जाबाय बेनि डकुमेन्टनि साइजआ 1 MB नोंथाङा बे डकुमेन्टखौ बेयाव आपल'ड खालामबानो जाबाय आं बेयाव अलरेडि डकुमेन्टखौ आपल'ड खालामबाय दानिया जोङो नैबेयाव साबमिटआव थुना होनांगोन लोगोफोर जोङो बेखौ नोंथाङा डकुमेन्टखौ आपल'ड खालामनायनि उनाव नैबायदि कारेक्सन नुगोन नोंथाङा बेबायदि गोथां जों दानिया बेयाव जोङो साबमिटआव थुबाय साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन नोंथाङा नैबे गिबिनियाव थुना होबानो जाबाय आरो नोंथाङा नैबे डिक्लेरेसनखौ नोंथाङा बेयाव एक्सेप्ट खालामबानो जाबाय आरो नैबेयाव नोंथाङा नैबेखौ फरायनो हागोन नोंथाङा नैबेयाव लिरखानाय दंखायो गिबियाव 10,000 सेकेन्डआव 20,000 आरो नैबे नोंथाङा लास्टआव नोंथाङा बेखौ सुख'जोबनायनि उनाव 50,000खौ नोंथाङा मोननो हागोन जोङो नैबे साबमिटआव थुबाय जों दानिया साबमिटआव थुबाय लोगोफोर साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे एप्लिकेसन मोनगोन नोंथाङा बेखौ लाखिना दोनबानो जाबाय नोंथाङा नैबे एप्लिकेसनजोंनो बे स्टेटासखौ नायबाय थानो हागोन नोंथाङा बेबायदि प्रसेसै बे स्किमनि एप्लाइखौ बानायना लानो हागोन गावबा गावनि मबाइल फनावनो जाय बिथांमोननियाव स्ट्रिट भेन्डरनि लाइसेन्स बा सार्टिफिकेट दं नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो थाखाय एसे इजिसिन जायो नोंथांमोननि बांसिन चान्सआ थायो बे लनखौ मोननाया दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ